खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय थुरिबारियावसो जिरायनानै दङ तो आं मोनसे निउस नुदों प्राग निउस ना माबा मोनसे आसामिस निउसाव दे ओमफ्राय एनिथिं एमजेनावबो नुदों नैबे माबा अरुप कुमार देनि बाथ्राखौ लाबोगोन आं अरुप कुमार देनि माखासे भिडिअफोरखौ होजोबनो हानाय नंला आङो खामानि मावदोंमोन ना बेयावहाय मोनसे दासो जोबदों तो बाथ्राया ओरैबायदि आरोखि जोंनियावहाय ना आखायाव बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल थानायनिफ्राय निउस पेपार नायनाया एसे खम जादों टाउनाव जेसेबां थाग्राफोर बिथांमोनाबो खम नायो खारन जोंनिया निउसखौ जों एन्ड्रइड मबाइल थानाय लगे लगे मबाइलावनो नुजोबखासै गासैखौबो गुगोलफ्राव सार्च खालामबानो फेसबुक पेजफोरावहाय प्राग निउसनो माबा बायदि रोखोम निउसफोर इन्टारनेशनेल निउसफोरखौबो जों मोनजोबो ओंखायनो जोंनि निउस पेपारफोराव ना बेफोराव माखासेखौ जों नायनाया खम जादों बा रायजो राजाफ्रा बहुतानो जों बर'ल' नङा बहुत जायगायावनो खम जाबाय लासै लासै थागोन ना थायाथाय आं बेखौ साननानै आग्रो मोनाखै बे आरोखि जिखियानो जादोला मैया 9 तारिखमोन ना मैयानि 9 तारिखआव प्रतिदिन पेपारावहाय मोनसे स्टेटमेन्ट होदों साइडआव होदों दे एसे नायनानै ला जायफ्रा एसामिस फरायनो गोरों बिथांमोना बुजिगोन खनायाव एसे होदों नङा होमबा मा होनदों प्रतिदिनावहाय 2025 B.T.C U.P.P.L bidai দিব gerua dole नोंथांमोना एसेब्लाबो नायदों बा मोनथिदों जायफोर एसामिस फरायनो गोरों बिथांमोना बुजिखाबाय तो बे निउसाव मा लिरदों प्रतिदिनाव नोंथांमोना नायलां स्क्रिनशट खालामनानै हायोब्ला नाय बुजिनो सोलों बा बुजिनो नाजा एसे नङा होमबा बा हेडलाइनावनो लिरनानै होखाबाय जे 2025 B.T.C U.P.P.L bidai দিব gerua dol ना दिनै बे रावखौ दिनै U.P.P.L जों आरो BJP जों गेरुवा दल माने मा सोर BJP नङा होमबा बे आरोखि बाथ्राया BJPया दखलाखौ लागोनबो नाजागोनबो मानो होनोब्ला U.P.P.L नाव माखासे पावारनि बाथ्रा गैया बोलो स्ट्रं दुरबलखौ नुदों जेसेबां EMफोर बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङा मानो नङा होमबा बै EMफ्रा एसेब्लाबो दुरबलता दङ आरोखि एसे उइक पइन्टखौ नुदों U.P.P.Lनि EMनो बा नैबे जेसेबां EMनो MCLफोर ना बेफोरो आरोखि उइक पइन्टखौ जों एसे एसे नुहरदों तो जिखानो जादोला बेफोरखौ जुदि नायोब्ला माब्लाबा स्टेटमेन्टफोरखौ नायोब्ला दुखुबो मोनखाङो आरो बेजों लोगोसे ताइसन हुसेन ना अरुप कुमार देया ओरैबायदि धमकी बाबा सासे माबा BJPनि लिडार दैदेनगिरि बायदि रोखोमनि बाथ्रा अरुप कुमार देया दिनै गावनि समस्थियाव ना बेसेबां डेभेलप खालामनो हाखो BJPनिफ्राय बे दाखालि जिहेतु जों निउस पर्टेलनो एसामिस निउसनो गोबां निउसावनो जों नुनो मोनदों माबायदिहाय दाङाबाजि जादलायनो मोनखो अथ'स' बा गावनि सेकुरिटियानो दङ नैबे बिथां गर्जन मोसाहारिनि बिथांनि बाथ्राफोरखौ जुदि खोनायोब्ला एसे साननो गोनां कयेकथा बाथ्राफोराव आं बुंनाय राव नङा गर्जन मोसाहारियानो बेवहायनो गाव फिल्डआव थांदोंदां ग्राउन्डआवहाय ओंखायसो माखासे पइन्टफोरखौ बुंनो हादों बाथ्राफोरखौ आरो थैबावथों आरो नांबावथों अब्लासो आं थांगोन ना बेफोरबायदिया बेसेबां गनायजाथाव बेसेबां दुखुनांथावना दिनैनि दिनावबो ना बेफोरबायदि सासे लिडार लाया BJPनि दैदेनगिरिया बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला बेसेबां दुखुनांथावना आरो लाजिनांथावना ना बेफोर आरोखि तो मोनसे बाथ्रा बुंबावनो नागिरदों आं इउनाइटेड फराम अफ एक्सन बिनि 2025 निर्दलियाब्लाबो गेलेगोन रावजोंबो एलायन्सआव जाथ'नायनि बाथ्राखौ दासिमबो सिन्ताधारा खालामाखै 2025 खारन इउनाइटेड फरामा गेलेगोन बियो रोखा जाबाय होननानै
आं दहाय सासे दैदेनगिरिजों कल सावरायदोंमोन इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि दैदेनगिरिजों बिथाङा बुंदों जे सार बेखिनि बाथ्राखौ मा बुंजागोन नामा बिदि बुंनायावहाय अथराइज मोनखादों आं बुं एसे बुंखादो बिदि बुंनायलाय आंबो बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जादों जेखियानो जादोला दिनै 2025आव इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिया दिनै मानो गेलेनो ओंखारदों इलेक्सन ना दिनैहाय 5 बोसोरावनो थांबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनावबो दुखु थागोन मानो थाया जानो हागौ सोरबा सासे सानैयासो ना प्रमद बर' जोंनि नैबे बिटिआरनि सिएम बिथां मानगोनां प्रमद बर' सारजों बा गबिन्द सारजों थानो हागौ नाथाय बिथांमोनाबो फोरमायनो हाया बुंनो हाया जे दिनैहाय जोंनि दिनावनो जोंनियानो एकर्ड खालामदों होननानै बा जोंनो दिनै डेभेलपमेन्टनि माखासे बाथ्राफोरखौ बिनो थाङोब्ला हरजानो नागिरा बेफोरबायदि दा फैयै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिया 2025आव इलेक्सन गेलेनायनि सिन्था धारा खालामदों बबे जायगायाव बबे समस्थियाव गेलेगोन बेखौ दासिमबो डिक्लार होआखै होगोन देरहानाय देरहायिया बे उननि बाथ्रा जेननाय देरहानाय जेरावबो दं ओंखायनो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बियाबो जिहेतु जोंनि एक्स एन डि बिनि सोरबा U.P.P.Lआवनो थां सोरबा माबायावनो थां बिथांमोनखौ सोर साबेसेखौ मावना जानायखौ जों नुनो मोनदों दिनैहाय सोरबा खोनानो मोनदों आं मैया चेन्नाइनिफ्रायबो फन हरदोंमोन सेंग्राफोर एक्स एन डि बिनिनो सेंग्राफोर बिथांमोना मा मावना जाहैदों मोनसे कम्पानियाव मावनानै जाहैदों प्रमद बर'आ बेफोर थाल गैथ्राना गबिन्द बसुमतारिया जोंनिया दैदेनगिरिया लिडारा थाल गैथ्राना बेफोरखौ एसेबो खबर लानो बा मानो मावना जाहैनो गोनां जाखो बियो नङा होमबा बेफोर बाथ्राखौ एसेबो उद्देश्य लानो सम गैथारलाना प्रमद बर'नाव एसे थानो हागौ जोंनिया मानगोनां दैदेनगिरि बिथां खारन हारिनि बिराद सेन्टिमेन्ट गोनां जोंनि प्रमद बर' साराना हारिनि सेन्टिमेन्ट गोनां आरो मा होननानै बुङो सानसे समाव आन्दलन खालामनानैबो फैनाय मानसि नङा होमबा हिसाबै जोंनि बिथां मानगोनां प्रमद बर' सारनावबो बियो थागोन सेन्टिमेन्टआ हिसाबै जोंनि एक्स एन डि बिनि सेंग्राफोरखौबो एसेब्लाबो गोसोखांगोनदां नाथाय गेरुवा दला बिथांखौ माखासे बिथिङाव सुबिदा होआ बे आरोखि थ' नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों सोर गेलेया जानो गेलेगोन एक्स एन डि बिया दिनै दैदेनगिरिफोरा गोबाङानो ओरैनो दङ नाथाय बिथांमोनखौ जेबो खामानि दामानिफ्राव मावहोनो चान्सखौनो होआखै सोरबा जों बुंनो हागौ गोबां बाथ्रा गोबां खोथा नङा होमबा आं माखासे बाथ्राखौ बुंफोरजोबनो सानाखै नैबे मोनसे बाथ्राखौसो एसे सानदो जोंनि बर'नि गेजेराव दिनै BJPजों U.P.P.Lजों एलायन्सआवनो दं मा हिसाबाव दिनै बे प्रतिदिन पेपाराव मैयानि प्रतिदिन पेपाराव मानो ओंखारफिननो मोनखो 2025आव ना 2025आव U.P.P.Lखौ हाथाव खालामगोन बा गेरुवा दला लाफिननायनि दखल खालामनायनि बाथ्राखौ मानो बेफोरबायदि बुंखो दिल्लीयावबो एलायन्स दं स्टेटआवबो एलायन्स दं B.T.C आवबो एलायन्स जेरावबो एलायन्स BJP नङा होमबा हिसाबै दिनै BJPफ्रा एसे BJPनि U.P.P.Lनि दुरबलता ना जाखिनि फान्ड फैनाय बेफोर थांफिनलायनाय हिसाबै उइक पइन्टखौ दिनैहाय BJPआ नुगासिनो दङ आरो उइक पइन्टखौ दुरबलताखौ दिनैहाय बे ना आनसलिकनो माबा माबि बेफोरनि सेला बेलाफ्रा बाथ्रा बुंनो हागौ गोबांनो बेफोरखौलाय आरो माथो होननानै बुंनाय नङा होमबा दिनै बे फिसा पइन्टखौ दिनै BJPआ मानो बुंबाय थादों 2025आव बे U.P.P.Lखौ होखारगोन होननानै मानो बेफोरबायदि खोथा दिनै स्टेटमेन्ट होजेनबाय U.P.P.Lनि दैदेनगिरिफोर नोंथांमोना नाय दिनै स्टेटमेन्ट होजेनबाय दिनै बे रावा दिसपुरनि रावसो दै बियो दिसपुरनि राव दिसपुराव सोर दङ दा नोंथांमोना मिथिखाबाय बै दिसपुरनि मानसिया दिनैहाय बै गाहाय लेभेलनि BJPनि सोरबा सासे ना दैदेनगिरिखौ एसे स्टेटमेन्ट होनानै हो बेफोरबायदि प्रतिदिन पेपाराव लिरहोदो होनानै होजेनबाय दिनै फिसा लेभेलनिफ्रायनो BJPआ बै गोजौआवहायबो लासै जोंनि B.T.C खौबो दखल खालामनायनि अरुप कुमार देआ B.T.C नि चिफ जाहैनायनि लाइनाव
थांगासिनो दङ UPPLआ होमबालाय बबे डास्टबिनाव थागोन नंगौना नङा बबे हाखराव उन्दुनानै थागोन बबे मोनसे दैयावहाय गोजोनै थाहैगोन जोंनि गोजोन थासारिया बेनोमोन नामा अब्लाना फिन खनसेबाव आरोबाव UPPLनो गुबुन गुबुन दल संगठनखौ लानानै जोंना राजा लामा गाथेलायदोलाय दखलाव फैनो थाखाय पावाराव फैनो थाखाय नंगौना नङा बे आरोखि बाथ्राया थ' जिखियानो जादोला गोबां बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय सोरनावबा UPPLनि सोद्रोमानाव जुदि बिखायाव नांहैदोंबा आं बे UPPLनाव सोद्रोमाफोरनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आरो लास्टआव मोनसे खोथाखौ बुंफिननो नागिरदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिआ 2025आव निर्दलीय भाबे गेलेगोन देरहाखांनायनि उनावहाय सोरजों थागोन थाया बे उननि डिसिसन थ' जोंनि गेलेनायनि खारना बेनोबो जे जोंनि एक्स-एन-डि-पिनि सोद्रोमाफोर ओरैबायदि दुखुनांथावना सोरबाया अट' रिक्सा सालायना जानो गोनां जादों सोरबाया दिनै सोरनिबा न'आव हाजिरा मावना जाहैनो गोनां जादों जोंफोरखौथ' सोर हाजिरा मावना जानो लिंगोन हाजिरा मावनो लिंहरगोन रावबो लिङा नाथाय जाय गामियाव थानानै जोंनि सेंग्राफोर दुखु नाङो माब्लाबा बै सोद्रोमाफोरखौ सोरबाया दिनैहाय बेटारि गारि सालायना जानाय 10 जन 15 जन गाहाम गारियाव दैखोना लांनाय नुयो मालाबा आं मालाबा राव होनोनो बोरैबा मोनो थाखा फैसा गैया जोंनि आखायाव जेबो गैया थेवबो बिखायाव गोसोआवसो दंसै बेफोरबायदि जायनि जाहोनाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिनि सोरबा दैदेनगिरिफोरा गेलेया जानो हागौ इउनाइटेड फरामनि लिडारफोरा एक्स-एन-डि-पिनि दैदेनगिरिफोरा खिन्थु सोरबाया दिनै गेलेबावगोन 2025आव आं बेखौ दिनै क्लियार खोथाखौ बुंबाय थ' लोगोफोर भिडिअखौ जुदि सोरनियावबा देहायाव जुदि फिन खनसे नांफिनोबा आरोबाव खनसे फिन नोंथांमोनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि